बे सुबुंगौमा बे मेलखौ दैदेननाय मांना आफादगिरि बिथाङा बुंदों मिलौदो गारांजों बुंदों होननानै नाथाय आंहा माथोआ अलरेडि गोमाखाबाय थेवबो आङो जोबथा माथो थाजासिम गारां थाजासिम आङो बुंलांगोन नोंथांमोना बुजिनो नाजादो बे समाव दिनैनि बे सुबुंगौमायाव नुजाफैनो हानाय बुजगनि बड' वुमेन जास्टिस फरामनि मांना आफादगिरि डक्टर अनजालि दैमारि SIPRनि मावथि नोंथांमोन आरो बिनिफ्राय बर' थुनलाइ आफादनि मावथि नोंथांमोन गुरखा सन्मिलननि मावथि नोंथांमोन गुबुन गुबुन आफादफोरनि सफैनानै दैदेनगिरि नोंथांमोन लोगोसे दिनैनि बे ख्रां ख्रां सान्दुंनि समाव नैबे जाथिनि हारिनि अलखदनि समाव नुजाफैनाय गुबुन गुबुन दिहिंनि गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन आंनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन दिनै थारैनो जोंनि बर'नि थाखाय मोनसे अलखदनि सम आरो जों दहायो स्ल'गान होबाय अलरेडि जोंनि बर' हारिया खौसे जाखाबाय गोबां संगठन गोबां आफादफोर दं जोंनियाव जों गासैबो खौसे जाखाबाय नाथाय जों दासिमबो खावलायदों जोंनि गेजेराव जा राजखान्थि हान्जा दं बिथांमोना सफैयाखै आं नुदों बिथांमोननिफ्रायबो थामहिनबा BPFनिफ्रायबो माखासे मावथिफ्रा दिनै बेयाव बाहागो लाफैदों आं बिथांमोनखौ साबायखर बावदों गोजौ थाखोनि जायफ्रा दैदेनगिरि बिथांमोना फैनो हायाखैब्लाबो उननि समफोराव फैगोन होननानै आं आसा फारिदों बे समाव दिनैनि जि पिस रेलि गोजोन हान्जा सुरनाय जोंनि स्ल'गान बिनि ओंथिखौ थांखिखौ नोंथांमोना बयबो मिथिबाय जे थांनाय नैबे 30 जानुवारियाव जि डिक्लारेसन जाबाय जि भार्डिक्ट जाबाय राय होबाय CBI कर्टआ बे थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय दुखुनांथाव दा बावैसो बिथां पर्णकान्त दैमारि बुंलांबाय जे धेमाजियाव आलफाया जि 15 जन उन्दै उन्दै गथ'फोरखौ बमा होनानै सिथारदोंमोन नलबारियाव नखरसेनि गासै सोद्रोमाखौ आथिं आखाइ सालाय हास'नानै जि जाथाय खालामदोंमोन बिनि बिबिचार खालामाखै नाथाय दिनै बर'खौ बर' होननानै जि बैखम्य लाबोदों डिसक्रिमिनेसन लाबोदों बेयो बर'नि थाखाय अन्याय जों साफ्रोमबो दिनै बिनि थाखायनो गसंना फैदों आरो नोंथांमोन रायजो राजाया दिनै बे सान्दुंखौबो सान्दुं सानाखै आरो नांगौ जायोब्ला जोङो बेनिख्रुइ बांसिन ओंखारनांगोन गोबाव सम जोङो आन्दलन खालामनांगोन दिनै जों बयबो मिथिगौ जे जोंनि बर' हारिया बा ट्राइबेल हारिया प्राय 35-36 लाख नाथाय दिनै सरकारा जि खालामनो थांबाय थादों बेयो सारा ट्राइबेल थाखानाय ट्राइबेलफोरखौ थागिबिफोरखौ इन्डिजिनियास मानसिफोरखौ फोजोबस्रांनायनि लाहार फाहार जों बेखायनो दिनै दुखु मोननांगौ साफ्रोमबो गोसोआव नांनांगौ जे जोंनि बर' हारिया मा जाबावगोन 100 बोसोरनि उनाव 200 बोसोरनि उनाव जानो हागौ जोंनि बर' हारिया जोबस्रांसिगोन बर' होननाय जारिमिनावल'सो फरायनो मोनगोन बेबायदिब्ला बेनिखायनो जोङो खौसे जानांसिगौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनाबो गोबां खावलायदों जों खौसे जानांगौ दासिम बांसिनानो खौसे जाबाय आरो जाबावनांगौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन CBIनि जिथु जास्टिस जि राय होनाय बे राया BJPनि प्रधानमन्त्रिनि बा नखर मन्त्रिनि गोहोमाव थायो आखायाव थायो बिथांमोना जुदि बुंनायमोनब्ला जि पिस प्रसेसआव दं रन्जन दैमारिया आलोचनायाव दं हान्थि आलोचनायाव दं बेखौ हगारनो हायोमोन जायफोरा BJP सरकारजों एलायन्सआव दं बिथांमोना फंसे बुंब्लानो बियो जानानै फैगौमोन जे पिस प्रसेसआव थानाय मानसिखौ आरोबाव खेबसे जेलाव हरनो मोना इउनाइटेड नेशन्स अर्गानाइजेसननि नेहाथारि
बिथाङा बुंहरदों भारतनि जि बिसार प्रक्रिया बेखौ नायनानै जों लाजिनाय मोनदों इउएननि नेहाथारिया बुंदों दिनै भारताव जि बिसार जाबाय थादों बे लाजिथावना जायहा पिस प्रसेसआव दङ हान्थि आल'सनाव दङ बेखौ जेराव हरफिननाङामोन बे जोंनि थाखाय दुखुनांथाव नंगौना नङा रायजोफोर जोबोद दुखुनांथाव बेनो बैखम बेनो डिसक्रिमिनेशन बर'नि थाखाय আজি কিয় অসম চৰকাৰে বা ভাৰত চৰকাৰে এই আলফা যি ধেমাজিত 15 জন কোন ল'ৰা ছোৱালীক বোমা দি হত্যা কৰিছিলে তাৰ বিচাৰ কিয় কৰা নাই নলবাৰীৰ এটা পৰিয়ালৰ সমুদায় ব্যক্তিক হাত কাটি ভৰি কাটি জিভা কাটি যি বিভৎস অত্যাচাৰ কৰিছিলে তাৰ বিচাৰ কিয় নহল খালি কিয় বড়োসকলৰ ওপৰত এই আজি আমি সমবেত হৈছো এই কাৰণে আমি এই বৈষম্যৰ বিৰুদ্ধে আমি থিয় দিছো আৰু আমি দাবী জনাইছো যে যেহেতু ৰঞ্জন দৈমাৰী শান্তি প্ৰচেছত আছে আলোচনাত আছে এই আলোচনাৰ কাৰণে তেওঁক মুক্তি দিব লাগে আৰু ৰঞ্জন দৈমাৰী অবিহনে কেনেকৈ তো আলোচনা সম্ভৱ হ'ব কেন্দ্ৰীয় চৰকাৰে বাৰে বাৰে কৈছিলে ৰাজনাথ সিঙে কৈছিলে কিৰেণ ৰিজিজুৱে কৈছিলে যে আপোনালোকে এক ঐক্য হৈ আহক আপোনালোকৰ যিটো এনডিএমপি দুটা ফিল্ডত ভাগ হৈছে তেওঁলোকে এক হৈ আহক তেতিয়াহ'লে আমি আলোচনা কৰিম আপোনালোকৰ কথা মতে কেন্দ্ৰীয় চৰকাৰৰ অনুৰোধ মতে এনডিএমপি দুটা একেলগ হ'ল আৰু আলোচনা প্ৰক্ৰিয়া চলাই গৈছে তৎসত্ত্বেও আজি ৰঞ্জন দৈমাৰীক আপোনালোকে আকৌ জেলত ভৰাই কি নমুনা দেখুৱাইছে কি আমাৰ প্ৰতি আনুগত্য দেখুৱাইছে আমি আজি চিন্তা কৰিবলৈ বাধ্য হৈছোঁ আমি অসম চৰকাৰক সকীয়াই দিছোঁ এইদৰে ডিছক্ৰিমিনেশ্যন নচলিব বড়ো জাতিক আপোনালোকে নিয়োগ কৰিবলৈ ওলাইছে বড়ো জাতিক সমুদায় জনজাতিসকলক আপোনালোকে শেষ কৰিবলৈ ওলাইছে আমাৰ যি মাত্ৰ 35 লাখ 36 লাখ জনজাতি আছে সেই সকলক নিয়োগ কৰি আপোনালোকে 1.5 কোটি জনজাতি 6 জনগোষ্ঠীক আপোনালোকে ট্ৰাইবেল কৰিবলৈ ওলাইছে আৰু ইয়াৰ চিনকি যে আমাক নিয়োগ কৰাৰ ষড়যন্ত্ৰ আৰু এই ষড়যন্ত্ৰৰ বিৰুদ্ধে আমি ঐক্যবদ্ধভাৱে আমি থিয় দিম আমি আজি একগোট হৈছোঁ আৰু আজিৰ এই যিটো মেছেজ ভাৰত চৰকাৰ গৈ পাব লাগে মই মিডিয়া পাৰ্চনসকলক অনুৰোধ জনাইছোঁ ইলেক্ট্ৰনিক মিডিয়াসকলক অনুৰোধ জনাইছোঁ আপোনালোকে এই মেছেজটো যাতে চৰকাৰক পঠাই দিয়ে তেওঁলোকৰ যাতে কাণ চুৱেগে सिबिनां रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनै थारैनो गोजोनथावना जे नोंथांमोना गोबां फैदों जोंनि दैदेनगिरि जाय हारिनि थाखाय ओंखारदों बिथाङा जानो हागौ लानायमोनब्ला मोजां साख्रि मोनसे लानानै ग्रें ग्रें रायजो जानो हागौमोन नाथाय बेखौ खालामालासिनो हाथियार हमनानै हारिखौ उदांस्रि खालामनो हारिखौ रैखा खालामनो हारिखौ सोबख'जानायनिफ्राय बोखांनो थाखाय बिथाङा आखायाव हाथियार लादों बे मोनसे बिथांनि गेदेर थांखि जों बेखौ मान होनांगौ आरो दिनै नोंथांमोना मान होनानैनो बे समाव फैदों आरो जि सुबुं गमा बे समाव जादों थारैनो गोजोनथावना गुबुन जातिफोराब्ला मा खालामो मोसौ सिखाव हमजाब्लाबो बेखौ हगारनांगौ होननानै ब्लाहे राजा लामायाव ओंखारो আমি দেখা পাইছো আগন্তুক পৰৱৰ্তী সময়বোৰত যে অন্য জাতিবিলাকৰ যিবিলাক গৰু চোৰ ছাগলী চোৰ তেওঁলোকে ধৰা পৰিলেও তেওঁলোকক মুকলাই আনিবলৈ মানুহ ৰাস্তাত থিয় হয় আমি বড়ো জাতি এনেকৈ নহয় তেওঁলোকে যদি দুখিত হয় থাকক কিন্তু আমি দেখা পাইছো তেওঁলোক নিৰ্দোষী ৰঞ্জন দৈমাৰী এজন এনডিপি চেয়াৰমেন হিচাপে তেওঁ সেই নিৰ্দেশ দিব পাৰে নিদিবও পাৰে আজি দিয়াৰ কি প্ৰমাণ আছে এজন হয়তো কলিগে কৈছে সহকৰ্মীয়ে কৈছে তেওঁলোকে ৰঞ্জন দৈমাৰী নিৰ্দেশমতে কৰিছে এইটো মিছাও হ'ব পাৰে আৰু এটা কথা যদি এনেকৈ যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ড দিবলৈ হয় তেওঁলোকক স্পটত পাব লাগিব ঘটনাস্থলীত পাব লাগিব
তেতিয়াহে সেইটো প্ৰমাণিত হয় তেওঁ দুখী। আজি সেইটো হোৱা নাই, ৰঞ্জন দৈমাৰীক ঘটনাস্থলীত পোৱা নাই, NDPৰ কাকো পোৱা নাই, তথাপিও সন্দেহত দুখ জাপি দি তেওঁলোকক সেই চিৰদিনৰ কাৰণে কাৰাগাৰলৈ পঠাই দিছে। এইটো অতি দুৰ্ভাগ্যজনক আমাৰ কাৰণে। আমি অনুৰোধ জনাইছোঁ অসম চৰকাৰক তথা ভাৰত চৰকাৰক, এইদৰে যদি ডিছক্ৰিমিনেশ্যন কৰি থাকে, বৈষম্য যদি বড়োসকলৰ লগত যদি কৰি থাকে, সঁচাকৈ বড়োসকল আকৌ আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হ'ব, ৰাজপথত ওলাবলৈ বাধ্য হ'ব। जों बेखायनो रायजो राजाफोर जोंहा जियानो जा जोंनि सिगाङाव जि थांखिफोर दं बेफोरखौ मावलांनो थाखाय जोङो खौसे जानांसिगोन। खौसे जायाबा हले जों थारैनो जोबस्रांसिगोन। बर'खौ फोजोबनायनि लामा लाखाबाय। दिनै जोंनि जि आर'नाइ, जि दखनाफोर बेफोरखौबो गुबुन हारिया खावनो हमदोंसै आरो बिथांमोना बुंनो हमदोंसै आर'नाइया जोंनिसो, दखनाया जोंनिसो। नंगौ नामा रायजोफोर बिसोरनि? नङा, बे बर' हारिनि अरिजिन, बर' हारिनि। जेब्ला बर'फोरा, बर' जोहोलावफोरा दावहायाव थांदोंमोन, बे दावहायाव थांनाय जोहोलावखौ हगार हरनो थाखाय, बिदाय हरनो थाखाय आइजोफोरा, सिख्लाफोरा हरसेयावनो आर'नाइ दानानै बिथांमोननो गानहरदोंमोन आरो बिथांमोना दावहायाव जै जाना फैदोंमोन। बे आर'नाइ, बे बर'नि दखनाया बर'निखा, बे रावनिबो नङा, रावबो कच राजबंशीनि नङा। दिनै बिथांमोना डिमान्ड खालामबाय मा जानो? बेखायनो रायजोफोर जोंनि बर' हारिया बर' हारि हिसाबै थांना थानांगोन बुहुमाव, आरो जों अरायनो जों मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै बुहुमाव जों सिनायथि होनांगोन। आरो बेखौनो जुदि जों खालामनोब्ला जोङो खौसे थानांगोन। जोंहा सासे बुंथिगिरिया बुंलांबाय जे फैबाय थादों नैबे एप्रिल दानावनो जोंहा लकसभा इलेक्सना जासिगोन, भटआ। आरो बे भटआव जोंनि भाग्यखौ जोंनो आखायाव लानि, जोंनो थिरांथा खालामनि जों सोरखौ भट होगोन। दिनै बिजेपिया, नरेन्द्र मदिया ओरैबायदि मिसा खौरां बुंबाय, हर्ब कालर हर्ब मिथ्याबादि नरेन्द्र मदि। बेनि सिगाङाव रावबो प्रधानमन्त्रि बेबायदि मिसलिया गैफेरामोन। जोंनि बर' रायजोखौ बिथांमोना पावाराव फैनाय लोगो लोगो जों सिन्था खालामगोन, जों आल'सना खालामगोन, जों होगोन होननानै बिथांमोना खौरां होनायमोन। दिनै 5 बोसोरा जोब्बाय, इलेक्सनानो सफैफिनबाय, दिनैसिम बिथांमोना जेबो राहा लायासै। बे मिसलिया नङा नामा रायजोफोर? दिनै बिजेपि सरकारा मा बुङाखैमोन, गोबां बुंदोंमोन। आंनियाव दं, नोट खालामनाय दं। आं बेफोरखौ दा बुंबाय थानो सम गैया। नाथाय मिसलिया जोङो एबार खौसे जानि, जोंनि हान्जाफोर, जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद, जोंनि आबोद, बर' वमेन जास्टिस फराम, दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद, माखासे बेबायदि गौथुमफोरा, आफादफोरा खौसे जानानै सावरायगोन जों सोरखौ भट होगोन। जों बेबायदिसो खालामनि। सोरबा जुदि भट बिहैयोब्ला जों बे थगायसुलाफोरनो रावनोबो दाहोसै, नङाब्ला जों थगायजानाय जासिगोन, जों जोबस्रांनाय फैसिगोन। मोनसे खौरांखौ आं बुंना दिनै सानदों रायजोफोर, नोंथांमोना मिथिगौ बे इलेक्सननि भट नङाबाबो रायजो राजाफ्रा सांग्रां जानानै था। बे भटार्स पार्टिया बर'फोरखौ थगायनो नाजादों। बे भरत गान्धीया आसलते भरत गान्धी नङा, बियो माबा मोनसे यादवसो। जादव पार्टियानो गावनि नामखौ सोलायनानै भरत गान्धी लादों आरो बियो मा बुंदों, गावसोरनि डिमान्डआ जुदि जायोब्ला साफ्रोमबो नागरिकआ भट होनो मोननाय मानसिया मासाव 7,000 दान बान्था मोनगोन। बे नंखाय। आरोबाव मा बुङो, साउथ एसिया कान्ट्रि, खोला एसिया हादर दागोननो, बेबो नंखाय। कुनु दिन जाफुङा बियो। साना सोनाबहा ओंखारनानै सानजाहा हाबनाया सम्भब जानो हागौ, थेवबो भरत गान्धीनि बे खामानिया कुनु दिन सम्भब जाया रायजोफोर। बेखायनो जुदि सोरबाफोर बे भटार्स पार्टियाव दङब्ला ओंखारबो, आं गुरैयै खावलायदों। गासैबो ओंखारबोदो, गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय, बिजेपिनिफ्राय ओंखारबोदो, गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय ओंखारबोदो। जों खौसे जानि। आं गोलाव खालामला, बेखिनिखौ बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों।